खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ BTRआव साख्रि ओंखारदों। BTRआव VCDCनि 420 गोदान नेहाथारिनि मासि फोसावदों। BTCनि मिरु सायख' बर्डआ BTRआव गुदि थाखोनि खुंथायखौ गोख्रों खालामनो थाखाय गोदानै दाजानाय VCDCनि मोन 420 मासियाव थिसननायनि बाथ्रा फोसावदों। आरजाथाव बिनायसाफोरा मावख'आरि वेबसाइट www.centralselectionboard.com आव थांनानै 24 मार्चनिफ्राय 7 एप्रिल 2025 सिम अनलाइन आर'ज गाबहरनो हागोन। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि दैदेननायाव लानाय बे हाबाफारिनि थांखिया ओनसोलारि खुंथायखौ बांहोनाय आरो BTRनि सुबुंफोरनि थाखाय गोदान साख्रिनि खाबु सोरजिनाय। गोसो गुदुं बिनायसाफोरखौ आरोबाव गुदि खिथानि थाखाय मावख'आरि वेबसाइटखौ नायनो आरो होखानाय समनि गेजेराव आर'ज गाबनो थाखाय थुलुंगा होनाय जायो। नैथि खौराङाव दङ सोरखारि नङि कचिं फसंथानफोरखौ सामलायनो थाखाय आसाम एसेम्बलि टेबोल बिल फोसावबाय। सोरखारि नङि कचिं सेन्टारफोरखौ सामलायनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव आसाम आयेन आफादा आसाम कचिं फसंथान बिल 2025 लाबोदों। बे बिलनि थांखिया रोखाथि, फरायसाफोरनि अनसायनाय आरो रेबथुमनाय, बिथायारि सानज'थाय आरो फोरोंगिरिनि रोंग'थिनि थाखाय गोरा नेमफोरखौ मानिनायखौ रोखा खालामनाय। बिलनि गुबै राहाफोरा जादों सेथियाव, गोनांथार रेजिस्ट्रेसन। गासैबो कचिं फसंथानफोरा आयेनखौ बारहोनायनि 30 साननि गेजेराव जिल्ला कमिशनारजों रेबथुमनांगोन। खामानि जागायनायनि सिगां गोदान फसंथानफोरा आर'ज गाबथारनांगोन। रेजिस्ट्रेसनआ 2 बोसोरनि थाखाय मानिजाथाव। नैथियाव दङ रेबथुमनायनि थाखाय गोनांथिफोर। फसंथानफोरा फरायफारि फोरमायथि, थाखो दाथाय, फोरोंगिरिनि रोंग'थि आरो बिथायारि सानज'थायनि सुबिदाफोर होनांगोन। फोरोंगिरिफोरनाव बाङाइसिनाव ग्रेजुएशन डिग्री थानांगोन आरो आजिरा मोननाय एबा सोरखारि नङि फोरोंगिरिफोरा फोरोंनो थाखाय आरजाथाव। CCTV, लोंग्रा दै, नांगौ जायगा आरो गुदि फाहामथायनि सुबिदाफोरा गोनांथार। थामथियाव दङ कचिं फसंथानफोरनि थाखाय मा खालामनांगौ आरो मा खालामनाङा। कचिं सेन्टारफोराव मोनसे वेबसाइट थानांगौ। नेमखान्थिफोरखौ मानिनांगोन आरो थिरांथा लानाय फरायसाफोरनि थान्दैखौ रोखा खालामनांगोन। बिसोरो रोंग'थि गैयै फोरोंगिरिफोरखौ थिसननो हाया, फरायसाफोरखौ नंखाय फोसावनायजों गोरोन्थि लामायाव लांनो हाया एबा रेंकनि गेरेन्टि होनो हाया। 16 बोसोरनि गाहाय एबा गेजेरारि सोलोंथाइ गैयै फरायसाफोरनि मुं थिसननाया गोख्रोङै होबथाजानाय। ब्रैथियाव दङ क'ड अफ कन्डाक्ट। कचिं सेन्टारफोरा मोनसे थि फोरोंगिरि फरायसा रुजुजखाखौ लाखिनांगोन आरो इन्जिनियारिं आरो सावफाहामारि आयदानि बायजोआव जिउ राहानि बोसोन होनांगोन। बिसोरो रोंग'थि आनजाद, गोसोआरि सावस्रि मावबादाफोर खुंनांगौ आरो नासयजायै हुदाफोरखौ रोखा खालामनांगौ। बेफोर गोदान नेमखान्थिफोरजों आसाम सोरखारा फरायसाफोरखौ सोबख'नायनिफ्राय रैखाथि होनाय आरो गुन गोनां सोलोंथायखौ रोखा खालामनाय, कचिं सेक्टराव बिबान आरो गोजोनथि लाबोनो थांखि लादों। थामथि खौराङाव दङ धुबुरीयाव मोसौ फालांगि खालामग्रा 4 हमजादों। गारि जब्द। धुबुरीयाव मोसौ फालांगि खालामग्रा 4 हमजादों। मोसौ सिखावफोरनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनाय हाबाफारि लानानै पुलिसआ धुबुरीनि गलकगन्ज पुलिस थानानि सिङाव थानाय बानियामारिनिफ्राय 4 सुबुंखौ खानो हायो। दायनिगिरिफोरा गंसे बलेर' पिकआप भेनआव 4 मोसौ लांनाय हमजादोंमोन, जायखौ जब्द खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरा 27 बोसोर बैसोनि मसलेम उद्दिन, 25 बोसोर बैसोनि आली हुसेन, 26 बोसोर बैसोनि मनवार हुसेन आरो 25 बोसोर बैसोनि बिश्वजित बर्मन। मख'जाथावदि आली हुसेना सिगाङाव 2019 मायथाइनि मोनसे पुलिस कनस्टेबलखौ सालायनायनि दायाव लोब्बा दंमोन। मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव पुलिसआ गारिखौ होबथायो आरो सिखावै लाबोनाय मोसौफोरखौ नागिरना मोनो। दायनिगिरिफोरा पुलिसनि आवथायाव दं आरो सिखाव फालांगि नेटवार्कखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा बे ओनसोलाव आयेन बेरेखा मोसौ फालांगिखौ दबथायनो नाजानायाव बेखौ मोनसे गेदेर जाफुंसारनाय होनना सानो। ब्रैथि खौराङाव दङ 23-24 मार्चआव गुवाहाटीआव दै जगायनायाव गेदेर हेंथा, GMCआ फोसावदों नटिस। गुवाहाटी नोगोर निगम GMCआ 23 मार्चनिफ्राय 24 मार्च 2025 मायथाइसिम अरायथा नङि दै जगायनायाव हेंथा फोसावदों।
बेयो एपिडिसिएलजों पानबाजार दै फाहामथाय प्लान्टआव मोनसे एसटि खुन्थियाखौ सोलायनायनि जाहोनाव। खामानिया फ्राय 24 घन्टा लागोन आरो आबुं जानायनि उनाव जगायनाया जागायफिनगोन। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनि मादाव पानबाजार, पेन्सि बाजार, आटगांव, पल्टन बाजार, रेहाबारि, उलुबारि आरो गोबां। बेजों लोगोसे जिएमसिआ 1 जुलाइ 2025 मायथाइनिफ्राय जल बर्डनि जिका हेफाजाब होनाय मावथांखिनि सिङाव थानाय ओनसोलफोराव दै जगायनायखौ अरायनि थाखाय बन्द खालामगोन। आरज गाबगिरिखौ असुबिदानिफ्राय बारग'नो थाखाय 30 जुननि सिगां जल बर्ड फोनांजाबनायनि थाखाय आरज गाबनो खावलायनाय जायो। जिएमसिआ आरजाथाव आरज गाबगिरिफोरनि थाखाय 9,500 फोनांजाब खरसाखौ होगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ पक्स' केसआव आसाम पुलिस अफिसारखौ 5 बोसोरनि गोब्राब जोबथेसालिनि साजा। मोनसे जारिमिनारि थिरांथायाव बङाइगाव जिल्लानि अबयापुरियाव उफ्रा पुलिस आरो सत्र बिजिरगिरि बिजिरसालिया 2018 मायथाइयाव सासे उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबनायनि थाखाय सायख'जानाय पुलिस मावख'गिरि निजामुद्दिन भुयानखौ पक्स' आयेननि सिङाव 5 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिजिरसालिया 50,000नि जुरिमानाबो जाबसिनदों, लोगोसे रां होयिनि थासारियाव आरोबाव 3 दाननि जोबथेसालिबो होदों। 2018 मायथाइयाव बारग'नाय सुबुंजों दाखिल खालामजानाय गसरा भुयानखौ दोनथ'दोंमोन। बे दायनिगिरिजों न्याय मोननो हादों, जाय आथोनारि दायफोरनि बेरेखायै मोनसे गोख्रों आयेनारि बिदिन्थि गायसनदों। बांसिन आपडेटनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। 6थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ गुवाहाटीआव केसिपि, पिडब्लिउजिजों सोमोन्दो थानाय 2 मणिपुरनि उदखारिफोरखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ जाफुंसार अपारेशनाव 2 केसिपि उदखारिखौ खायो। गुवाहाटी नोगोरमा पुलिसआ गजराज मिलिटारि इन्टेलिजेन्सनि हेफाजाबाव 20 मार्चखालि गुवाहाटीनि आइएसबिटिआव कांग्लेपाक पार्टीनिफ्राय 2 उदखारिफोरखौ खादोंमोन। हमजानाय सुबुंफोरा सासे हाथियार जगायग्रा 42 बोसोर बैसोनि महेशनाम बुंगौसबा सिंह आरो सासे गागि कामान्डार 42 बोसोर बैसोनि टेक्सा इब'मसा सिंह मणिपुराव रां दाबिनाय आरो हाथियारजों सोमोन्दो थानाय दायफोराव लोब्बा दंमोन। अपारेशना रायजो राजानि रैखाथिखौ रोखा खालामनानै मोनसे जाथावना खैफोदखौ जाफुंसारै फोजोबस्रांदोंमोन। बे समावनो मणिपुर पुलिसआ 3 केसिपि केडारफोर 35 बोसोर बैसोनि आहिबाम गान्धी, 21 बोसोर बैसोनि थंगम नाओबा मैथै आरो निंथौबा ममसा सिंहखौ लांखारनाय आरो हगारनायनि थाखाय खादोंमोन। बिबानगिरिफोरा गारिफोर आरो मबाइल फनफोरखौ जब्द खालामदोंमोन। बेफोर गाग्लोबनायफोरा ओनसोलाव उदखारि हाबाफोरखौ दबथायनायाव मोनसे मख'जाथाव आगान। 7थि खौराङाव दङ आसाम सोरखारा श्री श्री मधुपुर धाम सत्रखौ मोनसे हेरिटेज थावनि फोसावदों। आसाम सोरखारा सोनाब बेंगलनि कुचबिहाराव थानाय श्री श्री मधुपुर धाम सत्रखौ हेरिटेज थावनि महरै फोसावदों। रायजोनि रां बावजायाव सोफादेरनाय बे थिरांथानि थांखिया जारिमिनारि सत्रनि हारिमुआरि आरो धोरोमारि गोनांथिखौ रैखा खालामनाय। आसामनि गिबि मन्थ्रि, जाय सत्रनि आफादगिरि महरैबो खामानि मावो, बेनि उनमोनथाइखौ लाबोफिननो थाखाय हाबाफारिफोरखौ दैदेनदों। माधबदेव महन्त डेका सत्राधिकारआ साबायखर बावदोंमोन आरो आसाम आरो सोनाब बेंगलनिफ्राय खौसेयै नाजानो खावलायदोंमोन। क'च साम्रायजोनि सिङाव 16थि जौथायाव गायसनजानाय बे सत्रआ श्रीमन्त शंकरदेव आरो माधबदेवजों लोब्बा दं। हेरिटेज थाथाया दावबायथाय, रैखाथि आरो जौगानायखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।